अमरनो सानाय बर्थमानाव जे जों समाजि तांगियाखौ चिनि जे गोप्लाय मानि परेवो इलेक्टेड मेंबर ऑफ समाजि तांगियाखौ केवो केवो खुंखाय साका सा जों विलेज कमिटि खनां दखल खायथि थनाय उत्तर महारानी पुरखाय कमिटि 9 जना मुंसे साखलाय पैसानो मुति फाना मुति जमातिया मुति खरि जमातिया मुति बक्क जमातिया हेन साखलाय पैसा अमर केंद्र चिनि नाय मानि जा अमरनि कैसा जों ओ बयनि मथा बयनि पार्टीनि लिडार्स रो कर्मी रो वर्कर्स रो खलाइमा हाय जुदि खायजाय जाकाय कोनो परिवर्तन करे दिब्रा मथा बाय अन्य पार्टीनि कोनो डिफारेंस दंला आनसा काबु टोटली बन्द खालायदिनि नाम एंगनो ताबुन सिरि थिबि साना बे ताबु गोबां जागाव अबु दं अ मांगै एलाकाव हिंदी हेजामारा ब्लक अब हिंदी मांगै ब्लक हिंदी बेलबारी ब्लक हिंदी বা অন্যান্য ব্লক সারা ত্রিপুরাও তাবো এরকম চলবি দङ যে কোন মটাকা দখল খাইলাইয়ে ভিলেজ কমিটি যে ফাইবানি আবো বাহাইতে নাহার মা কাইসা নেতা ও সাম ফাইনাল স্টোরি দङ হাবপানা সার आंखा आइदिं सिम ত্রিপুরা মতা হাবজা ও সিখাং आईपीएफ तिनि फाइने बिजिन फाइने से बस्ताखौ नेताव दंफा मिसौ बुझकेदे एका अमरक जाते उन्याते किसुदिन रपेटा खालायदि तिनि पार्टीनि सेंट्रल कमिटि रो बा विभिन्न डिस्ट्रिक्ट कमिटि रो निनि ब्लक कमिटि रो आंचलिक कमिटि प्राइमरी कमिटि जत नंनाय ता कैसा इंजाकाय मंखा विलेज कमिटि लेवल ता कैसा का ताबुकता मंखा जोंता कैसा लोगजा का सात जुनाल चेयरमैन नंलायनानि सार आंबो तो उपजुक्तब्ला आंबो किसा सालायनि आबो ताबो मुलायफा आंगने खातिका आंग तिनखा आंजोर तैजुनाय अमुकनाय गोबां बर' नामतै बिभिन्न सार्टिफिकेटनो बिभिन्न बर' आनो फन खायजा आं मुं फैसाया आबो ताका सिस्टेमाव थांना नांनाय आबोनि बागै तो चिनि बुबागरा दंले चिनि अकरा दङ अ हानि बुबागरा मथानि बो कतर अकरा बतंग बनो डिसिसन नांनाय कालेक्टिभ डिसिसन नांनाय बो डिसिसन नावैनो बनो साखलायनाय आबोनि बागै साबो उपयुक्तया आबो तो दंनाय नायजांनाय बिले साबो बोसो कलम खिखलाय आबो नायजांनाय एकाय जुदि जों ताबो साक्षाबो बुइनाहाय आं चेयरमैन नांगाने ओ ब्लक कमिटि ओ गय आसुमांला अमुमांला होननायखौ जों अन्य पार्टी बिथिंनि डिफारेन्स दंनायबा आमथि हाय नंनाय जों सुतरां अबर उमानि चाया अबर मोसांया अ कालचारनो जों सेस खायना नांगौ हमरा एकदम चाया बे पार्टीनि बिसिङाव आं बिनिस करे जों जे एलायंस पार्टी आईएनपीटी बाय त्रिपुरा मथेन जेखाने एलायंस का आईएनपीटी बाय जेहन का जों ताबो जों मारि तो पाइथांगा सार जों ताबो आईएनपीटी नो चिनि कमिटि रो खबना दा बरबैते चिनि पार्टी आलादा जों दाम खायलायनाय अब कैसे सबै ताबो आंनरनो स्राय सारकेन सानना नायो आईएनपीटी आलादा कैसा पार्टी त्रिपुरा कैसा आलादा पार्टी जोंबो निर्वाचन एलायंस का जों बरमनो सीट दिखा बरम दिखा बरबो जिदिखा समनबादेन जों सामुं थांनाय तामोंके पार्टी निजेफ्रा कमिटि त्रिपुरा मथेनि का पार्टी कमिटि बोले जों आईएनपीटी नो दाय मैया आईएनपीटी नि कमिटि बो तिबोई मैया किंतु अमनि जे कोऑर्डिनेशन जे कथालायबो तेके सामुं थांनाय मन कैसा गाइडलाइन इमिडिएटली न जखन ते चिनि पार्टी नि कमिटि कुसुबेरनि कमिटि जखन